गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो रायजोफोर आरो निमाहा बिनांगौब्ला आं निमाहा बिनोबो राजि दिनैहाय नोंथां रायजो राजाफोरनि गेजेरावहाय आङो जाब्लाबो जायाब्लाबो मोननैसो आपडेट लानानै फैनो गोसो जादों जाहैबाय ओमफ्राय बेनो जाहैबाय बयबो माने निउ इयार सफैयोब्ला बोसोर गोदान सफैयोब्ला बयबो पिकनिकफोर जानो मोजां मोनो बा गोसो जायो ओमफ्राय बिनि गेजेरावहाय माखासे बेले बेजेबो आं नुयो आरो ओमफ्राय बाजारफोरनि पिकनिक जाहैनायफ्रा एसे आलादा रोखोमनिबो जायो आरो आं एक्सुवेलि बाथ्राखौ बुङो जाहैबाय बांसिन बाजारनिखौ आङो बाथ्राखौ बुंगोन ओमफ्रायो बाजार कमिटिफ्रा माने गावसोर गोजाल' थांनानैहाय अबेबा गोजान जायगायाव थांनानैहाय इन्जय खालामहैयो आरो ओमफ्रायो माखासे दखान होग्राफोरखौहाय बिसोरो नायस'ना आरो ओमफ्राय बिनि बेलायावहाय आं मोननैसो आं बुंहरनो गोसो जादों जाहैबाय रायजोफोर दा दस्रा जायगायावहाय बेफोरबायदि जायाबो जानो हागौ जोंनि ओरैबो बांसिन जाया ओमफ्रायो गोरोन्थिफोर जायोब्ला निमाहा होदो रायजोफोर ओमफ्रायो दिनावहाय माने सानफा गाहाम बिथांमोना जाय दखानदारफोर बिथांमोना दखानखौ होयो ओमफ्रायो बिथांमोननिफ्रायनो दिनावहायनो दखान मोनसेयावहाय 20 थाखा खरि लांनाय जायो आरो ओमफ्राय 20 थाखा खरि माने सान्दुं गोसानि समावबो सान्दुं गोसा जाखायो ओमफ्राय गोजां बोथोरनि समावबो गोजांग्रु गोजांला दखानाव थानांगौ जाहैयो माने सान्दुं गोसालाबो सहायनांगौ सान्दुंखौहाय ओमफ्राय गोजां बोथोर जाब्लाबो गोजांनायखौ सहायनानैब्लाबो माने गावबा गावनि संसार बा गावबा गावनि फेमिलिखौहाय नायनोहाय लुखांलांनो थाखाय दखान होग्राफ्रा दखान होनानै जायो आरो ओमफ्राय बिनि बेलायावनो आं बुंगोन बाजार कमिटिनि रायजो राजाफ्रा माने बाजार कमिटियावथ' बिराद मोजां मानसि थायो माने माहाजोनफोरखौथ' बाहो माने गोरों मानसिफोरखौसो सायख'नानैहाय बाजार कमिटियावहाय माने लिग खालामोहाय रायजोफ्रा सायख'नानैहायसो बाजार कमिटिखौहाय दोननाय जायो आरो ओमफ्राय बिनि बेलायावहायनो आङो बुंगोन जाहैबाय बे पिकनिक जाहैनायखौहाय एक्सुवेलि दखानदारफोरखौहाय पिकनिक जानोहाय माने बाजार कमिटिनिफ्राय जाय मानसिफ्रा दखान होयो बेखौहाय लिंनांगौ आरो रायजोफोर आंनि साननायाव आरो नोंथांमोननि साननायाव माबायदि माने आं दखान होग्रा मानसि नालाय ओमफ्राय गोबांथार रायजोफ्राबो दखान होयो ओमफ्राय बिसोरबो माखासे माने गावजों गाव रायलायलायबाय थानायनि गेजेरावहाय आंबो मालाबा सन्देरफानाय जायो आरो ओमफ्राय आं खोनायो आरो बेफोरबायदिनि माने दखानाखौहाय जोङो दिनावहाय 20 थाखा खरि जोङो फैसा हरनांगौ जाहैयो ओमफ्राय बे फैसाफोरजोंनो बैसोर माखासे बाजार कमिटिनि मानसिफ्रा गावसोर गोजानाव थांनानैहाय पार्टिखौ जाहैयो गारहैयो 2 लाख बेफोरबायदि 1.5 लाख 2 लाख फैसाफोर गारहैयो आरो एक्सुवेलि दखानदारफोरखौहाय खौसेयै गथायैहाय बेफोरबायदि 1 लाख 2 लाख फैसाजोंहाय साखाथि फाखाथियावनो जाहोयोबा खुब बाजार कमिटिनि मानसिफोरखौहाय गोजोननाय फोरमायगौ आरो बाजार दखान होग्राफ्रा ओमफ्रायो बा दखान होग्राफ्राबो गोजोननाय मोनगौ आरो बेफोरबायदिनो आरो ओमफ्राय दस्रा जायगाफ्रावहाय बेफोरबायदि जायाबो जानो हागौ ओमफ्राय जोंनि ओरैहायबो जाया ओमफ्राय आं बेखौनो नोंथां रायजो राजाफोरनि गेजेरावहाय एसे शेयार खालामनो गोसो जादों आरोना ओमफ्रायो बुंनो थाङोब्ला माने जोङो माने जोंनि बड'लेण्ड हालामावहाय दासिमहालागै माने जों गुबुन जायगायाव थाङोब्ला हासुहैनो मानायावहाय जोङो गुबुनफोरनि जायगाफ्रावहाय जोङो फैसा लानायफोरखौ नुनो मोना आरो ओमफ्राय जोंनि ओरैहाय माने सोरबा गोजाननिफ्राय फैनानैहाय माने बांसिन मानसिफ्रानो माने गारि गाखोबोयोब्ला गारिखौ ड्रप खालामनानै दोनथ'योब्ला दखान मार्केटफ्राव दोनथ'योब्ला हासुनो बयबो हौवाब्लाबो हिनजावफ्राबो हासुनो मोनला गोसोखौ गोजोन मोनो बा हासुनो गोसो जाफैयो बा हासुनो ओंखारफैयो आरो थिग बेबायदि समायावहायनो माने अबेबा सोंबाबायो आरो बाजारफ्रावहाय बबेबा टयलेटफोर दं नामा बबेबा हासुग्राफोर जायगा दं नामा बेबायदि सोंलायलायो आरो ओमफ्रायो दङ होननानै ओरै साइडजों खिथाहरोबा बिसोरो थांनानै हासुहैयो नोंबो हासुहैगोन आंबो हासुहैगोन आरोना ओमफ्राय बेवहाय हासुखांनायनि उनावहाय मा खालामो फैसा लाखियो ओमफ्राय जाहाथे बेफोरबायदि दाजाथों माने बेफोरबायदि जानो मोना माने बेफोरबायदि जेन'बा गोजान जायगाफ्राव थाङालासिनो बा बेफोरबायदि मोजां सानलायनानै मोजां चइस लालायनानैहाय बेफोरबायदि फ्रियावनो हासुनो हाग्रा बा हासुग्रा खिग्रा जायगाफोर बानायना होयोब्ला जेन गोसोफ्रा साबसिन जायो आरो माने बेफोरबायदि फैसा लालायनायखौहाय एसे उसुबिदा नुयो आरो आं बेखौहाय खावलायहरगोन आरो रायजो राजाफोरनि गेजेरावहाय सोरनावबाफोर अबेबा जायगाफ्राव थानो हागौ आरो बेफोरबायदि ओमफ्राय जोंनि ओरैहायबो दङ जोंनि निसिमावबो दङ दे रायजोफोर आमथेखायावबो दङ जाय मानसिफ्रा फैनानैहाय हासुफैयो बिसोरनिखौहाय फैसा हासुनायनिखौ 5 लायो ओमफ्राय खिनायनिखौबो 10 थाखा लायो नामा ओमफ्राय एक्सुवेलि जोंथ' होआ ओमफ्राय
बिदिनो नुयो आरो ओमफ्राय सोरबा सोरबा बुंलांलायो आरो होस आमथेखा बायदियावहाय बेफोरबायदि फैसा लालायलायो ओमफ्राय सोरबा सोरबा ब्लगारफ्रा गोजान गोजानफ्राव थांनानै बेरायहैयो ओरैहायबो दाखालिफोर सासे मानसिखौ नुदों आङो नामाखौ बुंनो थांले आङो बिथाङा थांनानै बे फायखानानि बिसय बिथाङा रायलायदों दे माने ओरैबायदि मोजां माने जायगाफ्राबो जायगालाय मोजांफ्रायानो मोजां गोजाखा नालाय जोंनि बड'लेण्ड एरियायावहायबो ओमफ्राय बिथाङा हासुहैदोंमोन आरो ओमफ्राय बेवहाय बिथाङाबो ब्लगार दे बिथांनिखौ फैसा लायाखै आरो ओमफ्राय बय सोंदों आरो बिथाङा बेफोरबायदि हासु फैयोब्ला मायोला फैसाफोर लानाय जायो नामा बेलेग जायगानिफ्राय फैयोला मायोला बेबायदि सोंलायलायदों आरो ओमफ्रायो एक्सुवेलि फैसा लाया बेफोरबायदि आरो ओमफ्राय आंबो बेखौनो खावलायहरनो सानो माने बाजार कमिटिनि मानसिफ्रा मोजां माने बेफोरबायदि फैसाखौहाय माने बांसिन फैसाखौहाय माने गारालासिनो माने माखासे खामानियाव गारालासिनो बिदिनो लोंला जालायाव गारालासिनो बेफोरबायदि मोजां सानलायनानैहाय मोजां फायखाना न'फोर गंसे लुना होयोब्ला फायखाना न'फोर बेफोरबायदि हासुरा लुयोब्ला माने खुद जोंनि थाखायनो मोजां जायो ओमफ्रायो गोजोन मोनो आरो बेफोरबायदि हासुरा बाग्रा थायोला एक्सुवेलि दङ जोंनि आमथेखाबो दङ दंनायालाय फायखानाफ्राबो अब्लाबो माने बेफोरबायदि थायोब्ला आरो साबसिन जायो आरो बेफोरबायदि उइदाउट फैसा उइदाउट मानि बेफोरबायदि माबायोब्ला ओमफ्रायो बेखौनो आरो आं खावलायहरनो साननाया बेनो आरो ओमफ्रायो गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो आरो आं निमाहा बिनांगौब्ला आं बिनोबो रेडि आरो ओमफ्रायो एक्सुवेलि बेफोरबायदि आरो माने मालाबाफोर माने निउ इयारनि मुंफ्रावहाय पिकनिकफोर जायोब्ला जाहैबायोब्ला बेफोरबायदिनो आरो बाजार कमिटिनि मानसिफ्रा सोर थाङो सोर थाङा बेखौहाय एडभाइस लानानैहाय माने लिंलांनो हागोन आरो हयथ' माने लिंलांजायाब्ला गोसोफ्रा एसे दुखु मोनो एसे नारभास मोनो आरो ओमफ्रायो बे आं साननायनि नङा एसे रायजो राजाफ्रानो माखासे मालाबा मालाबा एसे रायलायलायनायखौ आं खोनानायखायसो आं नोंथांमोननि गेजेरावहाय बुंहरनाय जादों आरो दा रायजोफोर भिडिअखौ नायनानैहाय मोजां मोनदोंब्ला कमेन्ट होदो ओमफ्राय गाज्रि मोनदोंब्लालाय डिसलाइक एक्सुवेलि बै टेन्डार लाग्राफ्राबो माने फैसाखौ मोनाला रायलाङो मानो रायलाङा जागोन नङा होमबा रायजोफोर बिसोरबो फैसा गारनानैसो फैसाखौ बोखांफिनो इनकाम खालामनोसो नङा होमबा बेखायनो बै बाजार टेन्डार लाग्राफ्रा नांब्लाबो नाङाब्लाबो बिथांमोननो हरखानांगौखा जोङो बेखायनो बेवहाय जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया आरो मोनसेल' खावलायहरनाय आरो उननि समावहाय जाहाथे अबेबा बाजार कमिटिनि रायजो राजाफ्रा नोंथांमोना माने दखान होग्राफोरखौहाय लिङालासिनो थांनो नाङा बा जाहैनो नाङा बिथांमोनजोंहाय एडभाइस लाग्रोनांगोन माने बिथांमोनखौहाय लिंनांगोन आरो नङाबा इसोरो बै माखासे दखान होग्राफ्रा गोसोफ्रा एसे उसुबिदा बा दुखु मोनगोन रायजोफोर ओमफ्राय आरोबाव माखासे आं मोननैसो बुंहरनो गोसो जाबावदों दे हथाथनैहाय बाजार कमिटिफ्रावहाय माने फैसाफोर बारायनाय बिनि बिसयआवहाय आं मोननैसो बुंहरबावगोन ओमफ्रायो जेबो एजेन्डाखौ मिथिया लाबा बा जेबो एजेन्डाखौ खिथाया लाबानो जेनेरेल मिटिंफोर जाग्रोआलासिनो बेफोरबायदि हथाथनै गोसोआव सानलायनानैहाय जोङो दखान दाबसेयावहाय जोङो इयारलि एथ' उथायोमोन देग्लायहाय जोङो मान्थलि एथ' उथायगोन नैबेफोरबायदिबो जायो ओमफ्राय दाथ' जोंनि निसिमायाव जादों आमथेखायावहाय आं बेखौसो फोरमायहरनो सानदों आरो ओमफ्रायो दे हरनांगौआथ' माने दखान गंसेयावहाय जेन'बा सिगांनि समावहाय 500-600 हरोमोन ओमफ्राय दा जोङो मान्थलि हरनांगौआवहाय 150 थाखा नै बेफोरबायदि 200 थाखा बेफोरबायदि बाजेट खालामदों आरो रायजोफोर बाजेट खालामो आरो माने बाजार कमिटिनि साननायफोर आरो जेन'बा मा एजेन्डा लानानैहाय बेफोरबायदि हरखाबै बारायखो बेखौहाय दखान होग्रा मानसिफ्रा बा जाय मानसिनिया दखान दङ बे मानसिया साननाय फैयो आरो रायजोफोर मा एजेन्डा लानानैहाय देग्लायनि बोसोरावहाय एसे बांसिन जाखो बेखौहाय सावराया लाबानो माने जेनेरेल मिटिं लाया लाबानो हथाथनै बारायनायखौहाय एसे उसुबिदा मोनो आरो रायजोफोर ओमफ्राय जोंनिबो दिनैहाय आमथेखायाव जादों ओंखायनो आं एसे फोरमायहरनो सानदों आरो जाहाथे दस्रा जायगाफ्राव दस्रा एरिया बा दस्रा दखानफ्रावहाय बेफोरबायदि दाजाथों माने बाजार कमिटिया माने फैसाखौहाय बाजार कमिटिनो फैसाखौ हरखानांगौ मानो होनोबा जोंहा साखाथि फाखाथियावनो बेफोरबायदि प्राइभेट स्कुलफोर थायो बेफोरनि थाखाय जोङो टिचारफोरनोहाय जोङो माने प्राइभेट टिचारफोरनोहाय जोङो बिथन हरनांगौ जाहैयो बेफोरबायदि मोनसे खोथा थाबाय ओमफ्राय हरनोथ' राजि ओमफ्राय माखासे एजेन्डाफोरखौहाय माने रायलायनायनि गेजेरजोंहाय मा एजेन्डा लानानैहाय दामाखौ एसे बारा खालामखो बेफोरबायदिखौहाय दखानदारफोरनो खिथानांगौमोन बा खिथानांगौ आरो बेफोरबायदि ओमफ्राय बेयावनो बांसिन एसे जेरा जागोन बायदि मोनदों आं माने साननो हागौ जोंनि निसिमानि आमथेखानि रायजो राजाफ्रा अलिमा एसे बारा बुंबायलै बेखौहाय एसे सोंलायनांगौ होननानै आं बुंखाबाय माने निमाहा बिनांगौब्लाबो आङो
ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय आं निमाहा बिहरनोबो राजि जाबाय रायजोफोर दे अन्नानै दुखु दामोन माने जाय मानसिफ्रा बाजार कमिटिनि मानसिफोर बिसोर मानसिफ्रा मोजां गोरोंखौसो रायजो राजाफ्रा बाजार कमिटिखौहाय सामलायनो हानाय बायदिखौहाय लानानैसो माने बाजार कमिटिखौहाय फसंनानै होनाय जायो रायजोफोर दे आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानाखिसै मोजां मोनदोंब्ला कमेन्टआवहाय फोरमायहरनो हागोन आरो रायजोफोर